साम' सायलायबायलाय लोगोफोर जानोसैलाय दिनै थाइगिरजों ना खैब्रुद गोथाव जायोना लोगोफोर सबायजों साम' जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे सान्दुङाव आलायबायल' नै आं लोगोफोर जि लामजोबदोंहाय साइडआव रनिया ओंखाम जाबाय बेखौ बासिनानै जाजोब्बाय गथ'आ फार्स्ट टाइम संदों आङो बिमा संनायखौसो जाबाय थायोमोन आरो ओमफ्राय दिनै निजानो संनांबाय आरो क्या ब्लार हो रहा है आं सिगांनिफ्रायनो साम' दानखायो आरो ओमफ्राय दिनै आरो दानबावबाय आङो नायदो बेसे गोबाव नाङो थाब दानखाङोना दानखाङा हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर दिनै सानसेनि गेजेराव आं मा मावगोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामसै अननानै नोंथांमोना नायनो मोजां मोनग्राफ्रा नायलांबाय थादो आरो लोगोफोर दासिमबो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामना होआखै अननानै खालामना होदो बिदिबा दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै थाइगिरजों ना जानो लोगोफोर जाहा दिनै थाइगिर लाबायनो थाइनै आयौ मा एसे बिज्ला जाखोलै दा आङो बेखौ जिन्नानै लानोसै लोगोफोर सानिखौ जिनजानाय नङा नैबे सिंनिखौ जिननांगौ आरो एबारनि जिन्नायाव बिराद खस्थ' मोनसिगोन बिज्ला जाजोबोना बेबायदि जिनगोन आरो सुनानैसो हानांगोन नामाथाय थाइगिरजों ना जागोन लोगोफोर दिनै नाखौनो सायनानै आराम सुनानै लाखाबाय बेनिफ्राय थाइगिरखौबो दाननानै सिंनि बिजिरखौ जिरनानै सुनानै लाखाबाय आङो बेनिफ्राय दा हाबाय थानोसै आरो बेखौ हानानै बेनिफ्राय संनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना दिनै थाइगिरजों नाखौ माबोरै सङो आं दिनैसो फार्स्ट टाइम संगोन हले अमा फोराननोसै लोगोफोरनि गाबोननि अमा फोराननो गाबोन जानो दै गुदुंजों सुनानै लाग्रोखाबाय आं बेखौ दै गुदुंजों सुवाबाथाय बायो अमाखौ जानो दै गुदुंजों सुयो आरो जि मोजां नुखादों नालाय मेजेम मोदोमनाय सान्दुङाव आलायबायल' नै आं लोगोफोर जि लामजोबदोंहाय साइडआव अमा गोरान जानोसै गाबोननिसो दे बेयो दिनै जाला बेखौ बेनिफ्राय नै जोंहा दंफैबावो साम' दा सायगोन बेखौ दा मोनायाव जागोन आरो गोजों गोजा खाथारनाय साम'आ लोगोफोर आं दायो ओंख्रिखौ संबाय थानोसै आरो बेनि सिगांनो आङो नाखौ एवनानै लाग्रोजोबनोसै ना एवखांनानै थाइगिरखौ संनोसै आरो ना एवनायखौ आं बारा देखायबाय थाला नोंथांमोनहा बयबो रोंखायोमोन ना एवनो होमबाबो आङो एसे ओरैनो गासैखौबो खेबबाय नालाय बेखौबो एसे खेबफाबाय आरो नामनि आन्था दा थाइगिरखौ संनोसै लोगोफोर ना एवनाया जाबायानो बारा गोबाव खेबबाय थाला आङो ना एवनायखौ
एवखांजोब्बायानो नै एवखांबाय नै लोगोफोर ना एवनायाव एवला आरो मिरामिसबो संनांगोन नालाय बाबानो बेखायनो ना एवैयाव एवनोसै मिरामिस सारायाव नै आंना थावखौ बेबायदि खालामग्रा हुदा दङ बानलुखौबो मोदोमनायनि बेयावनो होखाबाय आं संख्रै हालदै होनानै मोजाङै एवनानै लाग्रोनोसै आं लोगोफोर थाइगिरखौ आंबो संफेराखैमोन लोगोफोर थाइगिरखौ दिनैसो फार्स्ट टाइम संदों आङो बिमा संनायखौसो जाबाय थायोमोन आरो ओमफ्राय दिनै निजानो संनांबाय आरो उपाय गैया हाबा जाबाय जेरा गासैखौबो संनो सोलोंखानांसिगोन बेनिफ्राय आं एसे मस्ला होखाबाय लोगोफोर एवनायावनो मिथिला माबायदि सङोमोन दिनै संजेननाय नालाय आंनि गोसो बायदि संनोसै आरो गोथाव जायोना जाया एसे ट्राइ नायनोसै बेनिफ्राय लोगोफोर जोंना ओंख्रिया जेब्लायबो मोननै जायो मोनसे मिरामिस मोनसे आमिस नैबे बाबानि थाखाय जाबाय मिरामिस हारसिंनि नालाय बेनिया एसेल' जाबाय ओमफ्राय नैबे जोंनि थाखाय जाबाय आरो नाजों संगोननि दा दै होनानै ग्लब ग्लब गोदौ होनोसैल' आरो दैखौ बुरजा होखाबाय आं एकदमबारे जाहाथे ग्लब ग्लब गोदौनानै थाइगिरनि रोसिया ओंखारजोबो आरो बेखायनो आं दैखौ बुरजा होखाबाय ओंख्रिया मोनसिगोन लोगोफोर आइया नाखौ माब्लाबानो आं मिन्थिस्लाबलायै होनानै दोनदों आरो नै मबाइलाव कालार नाङै नुबाय खिन्थु कालारा नांदों दे लोगोफोर माबा फुरगेवगेव नुथारो आंनि मबाइलाव सामब्राम गुफुर जिरा मोनबायानो रानजोब्बाय बेसेबा बुरजा दै होखादोंमोन आङो बेसेबांल'सै मोनबाय संखांबाय नायलाय गोलोमजोब्बाय मोनखांबाय ओमफ्राय दायो साम' सायहैनि एसे ब्रनिया ओंखाम जाबाय बेदर नालाय रनि गोथाव बेदर नालाय दिनै नै लराजों इमिया ओंखाम जादों नाखौ बासिनानै जाजोब्बाय गथ'आ बम फारि फारि जाखायो जाजोब्बाय नै खानांगौसो बे इनिखौ होसोयोना नङाबा जाखांबाय औ औ औ मा गावनिखौ जाखांना आगैनिखौ जाबावनोसै लाजिनानै थांबावो आयौ लाजिलायनानै थांबावबाय गावनिखौ जाखांना आगैनिखौ जाबावो आरो नोंना थुदो थुदो बेयाव थायालै नै माखासे सायनानै दोनखाबाय आइया आं दायो साम' सायनोसैलाय लोगोफोर आइया माखासे सायनानै दोनखाबाय आरो ओमफ्राय नैबे एसे थाबावबाय ओंखाम जानो थांबाय गाव बेखायनो आं सायनोसै नै साम'आबो बबेबा बबेबा थैलायबाय दाख्लैनो खननायनो बेखायनो थैलायबाय आरो बांद्राय गोबाव खननानै दोनबा थैयोना साम'आ ओमफ्राय आं दा बे एसे थानाय साम'खौ सायजोबनानै दाननोसै आरो जि हायो
सोरबा बायदि बिदिखौ आखाइजोंबो सायोना बेबायदि बिदिबो सायोना बिदिबो सायनो हायो ओमफ्राय बिजिजोंबा गोरलैसिन जायो आरो इजिसिन सायखांजोब्बाय लोगोफोर दायो आङो दाननोसै आरो साम'खौ जि एसे एनै हायो दाननोसै आङो हुदा दंखायो सिगां न'आव दानखायोमोन ना आङो नोंथांमोनासो नायोना नायामोनथाय आंनि भिडिअखौ सिगांनि भिडिअखौ थांनानै नायहैफिनोबा नुगोन दाबो आं सिगांनिफ्रायनो साम' दानखायो आरो ओमफ्राय दिनै आरो दानबावबाय आङो नायदो बेसे गोबाव नाङो थाब दानखाङो ना दानखाङा दानखांबाय लोगोफोरनि साम'आनो गोजों खाथो साम' दाननाय नेदों रनि नायलाय आखाया जोंबे साम' दाननायाव नेगासिनो आंखौ नायलाय आयो रानि इसोर मेंदों फैद' वेलकाम दे सिट रनि सिट फेन होलायनांगौ बेनो उन्दुदो दे रनि एन्ड मी रनि मेंबाय लोगोफोर ओमफ्राय फ्ल'रावसो जिरायनानै थाखाबाय आं गरमा अभार जाबायना मेंबाय दिनै ओंखाम ओंख्रि संबाय दहायनिफ्रायनो बेनिफ्राय साम' एसे आइया सायनानै दोनदोंमोन ओमफ्राय आं सायजोब्बाय आरो ओमफ्राय सायनानै दानबाय आं आइया गाव दाननो होनदोंमोन ओमफ्राय आं एसे दाननाय नायबाय दाननानै ख्रुब ओरैबायदि मोजां मोनबाय ना दाननो लास्ट ममेन्टाव आंनो दानजोब्बाय ओमफ्राय दा साम' दानखांनानै फेनाव जिरायदों ओमफ्राय फ्ल'रावसो जिरायखाबाय जिनो गरमा हामलाना ओंखायनो फ्ल'राव जिरायबाय ओमफ्राय आंजों लोगोसे प्रनियाबो जिरायफैफाबाय बेनो लोगो नांगौ जेब्लायबो नाय बेनो आखला मानसि जेराव थायो बेयावसो थायो माखौबा बाददावलायबाय प्रनि आयौ उन्दुद' माबा खोनाफैदों बेयो नायलाय माबा खोनाखो बिसना सायाव गाखोबावबाय आरो औ खारलांबावबायसो बेखि माबा साउन्ड खोनाबाय थादों ओमफ्राय सोंनानै खारलांबाय सबायजों साम' जानोसै लोगोफोर जोंहा दिनै साम'आ फुरबायनाय गोजों जाबाय मोजांनो साम'आनो गोजों खाथारमोन नालाय आइया दहाय फुदों आरो बेलासि ओमफ्राय आङो खेबबाय थायासै दसे रेस्ट लानानै ओमफ्राय दा साम'खौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर
सबाइखौ आइया बाहेराव संहैग्रोबाय ओमफ्राय साम'खौ गेसाव एसे एवनानै बाहेरावसो संहैगोन आरो बेखौबो ओमफ्राय दा गेसाव एसे एवदबनानै लानानै थांखानोसै नै बेसेबा बुरजा जाखाबाय नै दिनै सबाइजों साम' ग्रोन ग्रोन जानोसैल' दाख्लैबो जादोंमोन एसेनो ओमफ्राय आं खेबाखै आरो एसे वाह वाह क्या ब्लर हो रहा है इमियाबो ओंखाम जानो रेडि जाबाय ने इमि मा जानोसै बोलो साम'आ मोनसिगोन नै लोगोफोर बाहेराव संबाय अरदाबाव गेसाव सङासै साम'आ बुरजाथार नालाय बेखायनो बाहेरावनो संबाय आरो मोनबायबो नै साम'आ जोंना साम' ओंख्रिया मोनबाय लोगोफोर दा जानोसै जानायनि थाखाय रेडि खालामनोसै ओमफ्राय जानायनि सिगांनो बे खुरैयाव खन्थ्रायाव एसे हायनानै लानोसै लोगोफोर नै बेसेबा बुरजा संखाबाय दिनै साम'जों सबाइ जाबाय थानोसै आरो गाबोनबो मोनजाखायो नालाय बेखायनो बुरजा संखादों सोर सोर जानो मोजां मोनो लोगोफोर सबाइजों साम' जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे जामखायानो नालाय सिंनिफ्रायसो जामो बेखायनो जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे ना साम'आ जानोसै जोंहा दिनै गोथाव यम्मी यम्मी नोंथांमोना सोर सोर सबाइजों साम' जानो मोजां मोनो लोगोफोर अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो आं हले बिराद गोथाव मोनखायो बेनिफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर ब्लगा गोलाव जाबाय जानायखौ नेक्स्ट साम' संगासेयाव लाबोफिनसिगोन आङो दिनै बेखिनियावनो फोजोबनोसै आरो दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होआखैबा खालामना होदो नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय